रिलाइभ निउज 24 नि स्टुडिय'आव दिनैनि रादाबखौ फरायदों आं करिश्माया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मिरुनि नखर मन्थ्रि अमित साहाया आसामाव दावबाय फैदों। बिटिसिआव हिन्दी भाषीफोरा थिसनजानाय एमसिएलए दाबि दिखांदों। दिल्लीयाव ड्राइभार गैयै रेलगारि खारसिगोन। कर'नाखौ गिनानै आसामाव गोदान खान्थि। लावखार ओंखाम जानानै सासे हिन्जावसाया थैदों। दानिया आबुं रादाब। मिरुनि नखर मन्थ्रि अमित साहाया सानथामनि हाबाफारि लानानै आसाम आरो गासै सा-सानजा भारतआव दावबायनो मैया मोनायाव सफैबाय। नखर मन्थ्रि बिथाङा दिनै आसामनि गुबुन गुबुन जायगायाव दावबायनायजों लोगोसे मेल खुङो आरो माखासे फसंथानफोरखौ गायसननो बे सानथाम हाबाफारिजों दावबायनाय मिरुनि मन्थ्रि अमित साहानि सायाव आबुङै खौरांखौ होगोन जोंनि रिलाइभ निउज 24 नि एक्जिकिउटिभ एडिटर सिरि सरगियारिया। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहया मैया गुवाहाटीआव मोनफैबाय। मोनानि 12:30 आव बिथाङा बरझार इन्टारनेशनेल एयारपर्टआव सफैयो आरो सानथामनि हाबाफारि लानानै बिथाङा फैदों आरो गासै नर्थ इस्टखौ भिजिट खालामनायनि थांखि लानानै बिथाङा फैदों आरो दिनै 1 PM निफ्राय जागायनाय मेलाव आमिनगावनि कुमार भास्कर बर्मन क्षेत्रआव जानाय बे मेलाव बिथाङा बाहागो लायो आरो मेलाव चीफ मिनिस्टार सर्बानन्द सनवालनि लोगोसे हेल्थ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मायाबो थायो आरो बे मेलाव नुनो मोनो जे आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय बिजेपिनि मावथिफोर माखासे बे मेलाव नुनो मोनो आरो बे मेलावनो बिथाङा माखासे ल' कलेज आरो मेडिकेल कलेजबो गायसननायनि बाथ्रा बुङो। गुवाहाटीनि कालापाहारनि कभिड हस्पिटाल आरो महेन्द्र मोहन चौधुरी हस्पिटालखौ ज' खालामनानै भारतनि मादावनो देरसिन हस्पिटालखौ बिथाङा दिनै गायसनबाय बे मेलावनो आरो बटद्रवा थानखौ दावबायारि माने टुरिस्ट डेस्टिनेशन खालामनायनि थाखायबो बिथाङा थांखि लायो आरो बे बटद्रवा थानखौ अमृतसरनि गल्डेन टेम्पल बायदि खालामनो हागोन होननानै खालामगोन होननानै बिथाङा बुङो आरो बेनि लोगोसे स्टेट गभर्नमेन्टआ बेनि थाखाय बटद्रवा थाननि बे प्रजेक्टनि थाखाय 186 crore बाहायगोन होननानैबो मिथिनो मोन्दों बे मेलनिफ्राय आरो आसामाव मोन 9 ल' कलेजबो बिथाङा गायसनो आरो लोगोसे आसाम दर्शन प्रग्रामनि सिङाव 8,000 नामघरनो 2.5 लाखनिबो अनसुंथाइ बिथाङा होयो आरो गाबोन फुङावनो कामाख्या थानसालियावबो थांगोन आरो बेनि उनावनो इम्फलाव बिथाङा थांगोन। इम्फलावबो माखासे फसंथाइफोर गायसनगोन आरो बेनि मादावनो दं चुराचांदपुर मेडिकेल कलेज, मणिपुर भवन आरो IIT, मणिपुर पुलिस हेडक्वार्टार आरो इन्टिग्रेटेड कमान्ड एन्ड कन्ट्रल सेन्टार बेखिनि थांखिखौ लानानै अमित शाहया इम्फलाव गाबोन फुङावनो थांगोन। नाथाय दिनै बिथाङा बिटिसिनि चिफ प्रमद बर' आरो MCLA फोरजों लोगो हमनानै मिटिं जागोन होननानै मिथिनो मोन्दों नाथाय बिटिसि बा बिटिआरनि थाखाय जेबो अनसुंथाइ दासिमबो जोङो मिथिनो मोनाखै। बेखिनियानो जाबाय दिनैनि बे मेलनि सायाव सुंद' रिपर्ट। अखिल हिन्दी भाषी विकास परिषदआ बिटिसि परिषदनि सरकाराव हिन्दी राव रायलायग्राफोरनि थाखाय क'क्राझारनि महेरा मन्दिराव खौरांगिरि मेलाव मैया सासे थिसनजानाय सोद्रोमा थिसननो खावलायदों। मख'नो गोनांदि बे खौरांगिरि मेलाव अखिल हिन्दी भाषी विकास परिषदआ बिटिसिनि गाहाय प्रमद बर'जों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सनवालनिसिम दाबि दिखांदों। भारत हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया गिबियै ड्राइभार गैयै मेट्र' रेलखौ 28 दिसेम्बर खालाराव बेखेवगोन। मेट्र' रेलखौ दिल्लीनि मेजेन्टा लाइन सोनाब जनकपुरीनिफ्राय नयडानि बटानिकेल गार्डेनसिम खारहोनाय जागोन। बे मेट्र' लाइनआ 37 किल'मिटार जागोन आरो बेवहाय मोन 25 स्टेशन थागोन। बेनि मोन 15आ हा सिङाव आरो मोन 10आ हानि सायाव। दिल्ली मेट्र' रेल कर्प'रेसनआ फोसावनाय बादिब्ला गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया नेशनेल कमन मोबिलिटी कार्ड, जाय कार्डजों दावबायनाय आरो बेसाद बायनाय फाननायनि थाखाय बाहायनो हायो, बेखौबो बेखेवगोन होननानै फोरमायो। दानि गोदानै गिख्रंथावसिनै इउकेनिफ्राय जागायनानै बुहुमनि गासिबो जायगायाव साग्लोबनाय कभिड-19नि थाखाय आसाम सोरखारा मोनसे बिथोन फोसावदों। फोसावनाय बादियै मोनसे जायगायाव रावबो सा 50 नि बारा मानसि थानो मोना। रायजोनि जथुमथिलियाव
50% मानसिया जायगा आवग्रिनो हागोन। बाहेरा लांदां जायगायाव मानसिया थानाय जानथायखौ मानिनानै सोलिनो नांगोन। धोरोमारि फालिथायफोरखौ न'आवनो फालिनो नांगोन। रायजोनि खामानि जायोब्ला खुंगिरिफ्रा मास्क, सेनिटाइजार आरो कभिड टेस्टनि स्टाफ थानांगोन। आसामनि चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवाया आसामनि गासै जिल्लायावनो बेखौ अर्डार दैथायहरबाय। लावखार ओंखाम जानो थांनानै जिउ गोमायो सासे हिन्जावसानि। खौरांगिरिनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला जिउ गोमानाय हिन्जावसानि मुङा आकांक्षा गगৈ। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय थकुवाखानानि 1 नं बान्थौ गामिनि 15 बोसोर बैसोनि थाखो 10आव फरायबाय थानाय आकांक्षाया नखरनि सुबुंफोरजों लोगोसे आमगुरि गाथोनाव लावखार ओंखाम जाहैदोंमोन। बे समावनो दैयाव गोग्लैयो। उनाव नखरनि सुबुंफोरा नागिरदोंमोन। नागिरनानै मोनदोंमोनब्लाबो बै समाव हिन्जावसानि जिउआ गैलामोन होननानै मोनथिनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।